खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाबोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव दाब लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा SSC GDनि साख्रि ओंखारना फैबाय जाय साख्रिखौ नोंथांमोना गोबाङानो नेनानै दङमोन लोगोफोर जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया नैबे कनस्टेबल GDनि थाखाय 25,000निबो बांसिन दङ आरो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो SSCआ बोसोरफ्रोमबो बेबादिनो खालामो आरो साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होनाय समाव बिथांमोना बेबादिनो 25,000 30,000 साख्रिनि भेकेन्सि फैदों होननानै बिथांमोना साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआव बिथांमोना होयो नाथायबा एप्लाइ खालामखांनायनि उनाव बिथांमोना एसे उनाव मा खालामो नटिफिकेसन होननानै बिथांमोना बुंफिनसिगोन साख्रिनि भेकेन्सिखौ बारायनानै 50,000 बेबादि खालामना होनाय जाबाय होननानै बिथांमोना बुङो नोंथांमोना थांनाय बोसोर एबा देग्लाय बोसोरनि बे 2025 मायथाइनि जा साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फैदोंमोन दा नोंथांमोना बेहाय नायोबा नुनो मोनगोन फार्स्ट फैजेननाय एडभार्टाइजमेन्टआव जोंहा 30,000 बेबादिल'सो भेकेन्सि फैदोंमोन नाथायबा दायो बेखौ बारायनानै बेसेबां खालामखो 50,000निबो बारा जाहैबाय नै साख्रिनि भेकेन्सिया दायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों बुंहरदों नैबे कनस्टेबल GD साख्रिनि भेकेन्सिया 25,000ल' जाया बेयो बारायनानै 50,000 60,000 बेबादि जाहैखागोनखा नोंथांमोना बेखौ एसेल' नेबानो जाबाय दा बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम दानिया एप्लाइफोरनि बागै खोन्थाहरनोसै एग्जामफ्रा माब्ला जागोन बेफोरनि बागै खोन्थाहरनोसै भेकेन्सिया SSF BSF CRPF बेफोराव बेसेबांसो दङ आं बेफोर बागै खोन्थाहरगोन भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंहा अनलाइन एप्लाइ मैयानिफ्रायनो जागायजेनबाय बिनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ नैबे डिसेम्बरनि 3 तारिखसिम थागोन नोंथांमोननो माने मास मोनसे समखौ होदों साख्रिनि एप्लाइखौ खालामनो थाखाय दा बेनिफ्राय नोंथांमोना जुदि अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसनखौ जुदि नोंथांमोना जेनेबा एप्लाइ खालामनाय समाव माखौबा नोंथांमोना गोरोन्थि खालामफ्लाङोबा नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामनो हायो नोंथांमोना फैगौ जानुवारिनि 8 तारिखनिफ्राय जानुवारिनि 10 तारिखनि गेजेराव नोंथांमोना कारेक्सनखौ खालामनो हागोन साननै नोंथांमोननो समखौ होदों कारेक्सन खालामनो थाखाय दा बेनिफ्राय जोंहा एग्जामा मा मान्थाव जाहैनो हागौ बिनि बागैबो जोंहा होखाबाय जोंहा कम्पिउटार बेस एग्जाम जायो खेबसेल' जोंहा कम्पिउटार बेस एग्जाम जायो बे कम्पिउटार बेस एग्जामाव नोंथांमोना मोजाङै मार्क लानो हाबानो नोंथांमोना साख्रिखौ मोननायनि गोबां चान्स थायो आरो दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे कम्पिउटार बेस एग्जामनि थाखाय गोसो होसिनथारबानो जाबाय खारनाय मेडिकेल एग्जामफ्रावथ' नोंथांमोना ओरैनो हाखागोन बायदिखौ आं मोनखायो आरो नैबे फैगोन बोसोरनि फेब्रुवारिनिफ्राय एप्रिलाव जोंहा एग्जामा जागोन जाहैबाय नोंथांमोननिसिम बारा गोबाव सम गैला जोंहा नै डिसेम्बर जाबायनोसै जानुवारि फेब्रुवारिनिफ्रायनो जायोबाथ' नोंथांमोननिसिम मास मोननैल'सो दा गेजेराव समा दंसै दा बेनिखायनो गोसो होनानै नोंथांमोना फरायखादों आरो अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना जेबो फिस होनाङा नोंथांमोना फ्रियावनो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो जों STनि थाखाय एगजामसन होनाय दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन नैबे कनस्टेबल GDनि थाखाय बेसिक पेया जोंहा 21,700निफ्राय जागायजेनगोन बे जाहैबाय जोंहा बेसिक पे नोंथांमोना एलेवेन्स बायदिसिना दाजाबोबा बियो साख्रिनि सेलारिया 40,000 बेबादिनो 45,000 बेबादि जाहैगोन आरो दा बिनिफ्राय 69,100सिम जाहैगोन बेसिक पेया दा बिनिफ्राय साख्रिनि भेकेन्सिनि बागै आं नोंथांमोननिसिम डिटेल्सै खोन्थाहरनोसै जोंनि STनि थाखाय खैथासो दङ आनरिजार्भआव खैथासो दङ माबे BSFनि थाखाय खैथासो दङ आं बेफोरनि बागै मोजाङै खोन्थाहरजोबनो नागिरदों नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नायलांबानो जाबाय भिडिअखौ हौवासाफोरनि थाखाय आलादा होनाय थायो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा होनाय थायो साख्रिनि भेकेन्सिया दा जोंहा BSFआव हौवासाफोरनि थाखाय STआव रिजार्भ भेकेन्सियाव 50टा दङ आनरिजार्भआवबो नोंथांमोना फैनो हायो जुदि नोंथांमोना मोजां कार्ड मार्कखौ लानो हायोबा आनरिजार्भआव जोंहा 222टा जोंहा भेकेन्सि दङ हौवासाफोरनि थाखाय बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय जोंहा STआव BSFनि थाखाय 7 जन भेकेन्सि दङ आनरिजार्भआव हिन्जावसाफोरनि थाखाय 49टा भेकेन्सि दङ BSFनि थाखाय दा बिनिफ्राय CISFनिखौबो नोंथांमोना नायदो नै रिजार्भआव जोंहा 1,391टा भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय आनरिजार्भआव जोंहा 5,547टा जोंहा भेकेन्सि दङ हौवासाफोरनि थाखाय बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय जोंहा बे माबायाव रिजार्भआव 152टा भेकेन्सि दङ CISFनि थाखाय बिनिफ्राय आनरिजार्भआव जोंहा 627टा भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय CRPFनिखौबो नोंथांमोना नायदो नै गासै जोंहा 32टा भेकेन्सि दङ रिजार्भआव ST रिजार्भआव आनरिजार्भआव जोंहा 2,523टा जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ हौवासाफोरनि थाखाय बेनिफ्राय हिन्जावसाफोरनिखौबो नायदो नै रिजार्भआव जोंहा गासै खैथा दङनो 8 जनल' साख्रिनि भेकेन्सिया दायो दंथ'यो आनरिजार्भआव 66 जोंहा दायो साख्रिनि भेकेन्सिया दङ दा नोंथांमोना मिथिखाबाय नै जोंहा बे सेन्ट्रेलनि साख्रिनि एडभार्टाइजमेन्टफोराव जोंहा बेबादि होनाय थाया एबा बेबादि जाया STP ST हिल्स ST भेलि होननाय जोंहा बेबादि जाया माथ्र STल' जायो दा बेनिखायनो नैबे जोंनि आसामाव नैबे मोनद' हारिफ्रा जायफोरनि सुबुं अनजिमानि आबादिया सुबुं अनजिमा माने 2 कौटिनिबो खाथियाव दा बिथांमोना जुदि ST मोनोबा नोंथांमोना साननानै नायदो जोंनि खहा जागोन मुलाम्फा जागोन बेखौ नोंथांमोना बयबो साननानै नायबानो मिथिना मोननो हाखायो दा बिनिफ्राय
नैबे SSB निखौबो नायदो नै ST आव जोंहा 167 भेकेन्सि दङ ST रिजार्भेशनाव बिनिफ्राय आनरिजार्भआव 752 दा जोंहा भेकेन्सि दङ हौवासाफोरनि थाखाय बिनिफ्राय हिन्जावसाफोरनिखौ नायदो नै दायो साख्रिनि भेकेन्सिया गैथ'वा ST रिजार्भआवबो गैया आनरिजार्भआवबो गैथ'वा नाथायबा बे साख्रिनि भेकेन्सिया फैखागोनखा नोंथांमोना एसेल' नेबानो जाबाय ITBP आव जोंहा गासै ST रिजार्भेशनाव 139 ता भेकेन्सि दायो फैथ'दों बिनिफ्राय आनरिजार्भआव 486 ता दङ हौवासाफोरनि थाखाय दा बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय रिजार्भआव ST रिजार्भआव 25 जन भेकेन्सि दङ आनरिजार्भआव 91 ता दा बिनिफ्राय आसाम राइफलखौबो नायदो नोंथांमोना 302 ता जोंहा भेकेन्सि फैदों ST रिजार्भआव आनरिजार्भआव 658 ता हौवासाफोरनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय रिजार्भआव 30 ता भेकेन्सि दङ आनरिजार्भआव 71 ता भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय SSF खौबो नायदो नै रिजार्भआव 2 भेकेन्सि दङ बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय दायो गैथ'वा आनरिजार्भआव गासै माबा दङ 23 ता जोंहा भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना टटेल नायोबा दाजाबा साख्रिनि भेकेन्सिया दायो 25,487 दायो फैथ'दों बे बारायखागोनखा आं नोंथांमोननिसिम बेखौ बार बुंहरगासिनो दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिखाबाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मेट्रिक पासल' जानांगौ नैबे कनस्टेबल GD नि साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जानांगोन 18 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन जों ST-फोरा मानो होनोबा जों ST-फोरनि थाखाय 5 इयार्सनि उपार एजनि रिलेक्सेसन होनाय थायो दा बेनिखायनो जोङो 18 बोसोरनिफ्राय 28 बोसोरसिम एप्लाइ खालामनो 28 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हायो दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना रिलेक्सेसननि गोनांथि गैया नोंथांमोना मात्र 18 बोसोरनिफ्राय 23 बोसोरनिया नोंथांमोननिया जेबो रिलेक्सेसननि गोनांथि गैया जायफोर नोंथांमोनासो 23 बोसोरनि बारबायबा नोंथांमोना 5 इयार्सनि एजनि उपार एजनि रिलेक्सेसनखौ नोंथांमोना लानो नांगोन जेराव जोङो 18 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन बे जाहैबाय जोंहा माबाया ST-फोरनि थाखाय दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं सेलेक्सन प्रसेसनि बागैबो एसे खोन्थाहरनाया साबसिन जासिगोन गिबियावनो जोंहा कम्पिउटार बेस्ड एग्जाम जागोन बे कम्पिउटार बेस्ड एग्जामाव जोंहा रिजनिं थागोन मेथ्स थागोन इंलिश थागोन बिनिफ्राय जोंहा GS थागोन माने GK थागोन दा बेखौ नोंथांमोना गोसो होनानै नायबानो जाबाय दा बिनिफ्राय आरो मोनसे खोथा नोंथांमोना बे कम्पिउटार बेस्ड एग्जामाव मोजां कार्ड अफ मार्क लाबासो नोंथांमोना नैबे फाइनाल कार्ड अफ मार्कआव नोंथांमोना फैनायनि चान्सआव थायो दा बेनिखायनो नोंथांमोना कम्पिउटार बेस्ड एग्जामखौनो साबसिनै नोंथांमोना होनो नाजाबानो जाबाय दा बिनि उनाव नोंथांमोननिसिम फिजिकेल जागोन दा बे फिजिकेलाव खारनाय जायो दा बे खारनायावथ' नोंथांमोना बयबो हाखागोनखा दा बिनि उनाव मेडिकेल जायो बे मेडिकेलफ्राव नोंथांमोना पास जाखागोनखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे कम्पिउटार बेस्ड एग्जामावनो गोसो होनानै नोंथांमोना एग्जामखौ होबानो जाबाय MCQ टाइपनि जोंहा जायो कम्पिउटाराव जायो एग्जामा दा बेनिफ्राय NCC सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना 5% मेक्सिमाम मार्क मोननो हागोन एग्जामाव जायफोर नोंथांमोनाव NCC B सार्टिफिकेट दङ 3% नोंथांमोना मेक्सिमाम मार्क मोनगोन एग्जामाव NCC A सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना 2% मेक्सिमाम मार्क मोननो हागोन एग्जामाव दै NCC सार्टिफिकेट दङबा नोंथांमोननि थाखाय नै गोबां जोंहा मुलाम्फा होदों दा बिनिफ्राय हाउ टु एप्लाइ नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हायो एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै जोंहा बेहाय मोजाङै लिरना होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम अनलाइन एप्लाइनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों जेबो नोंथांमोना फिस होनालासिनो एप्लाइ खालामनो हायो एग्जाम सेन्टारा जाहैबाय जोंहा तेजपुर गुवाहाटी नोंथांमोना बबे मोनसेखौ सेलेक्ट खालामो नोंथांमोना खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेहाय सिलेबासनि बागै खोन्थाहरनाया मोजां जागोन बेसेबां मार्कनि जागोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन जोंहा 2 मार्क्स दङनो मोनसे कुइसननि थाखाय दा बिनिफ्राय गासै 80टा कुइसन थागोननो दा बिनिफ्राय रिजनिंनि थाखाय जोंहा 20टा कुइसन थागोन 40 मार्क्स थागोन माने मोनसे कुइसननि थाखाय जोंहा 2 मार्क्स दा बिनिफ्राय जेनेरेल नलेज एबा जेनेरेल एवारनेस आरो जेनेरेल एवारनेसनि थाखाय जोंहा 20टा कुइसन थागोन 40 मार्क्स थागोन एलिमेन्टारि मेथामेटिक्स बिनि थाखाय जोंहा 20टा कुइसन थागोन 40 मार्क्स थागोन इंलिश हिन्दी जायखिजाया जोंनाथ' इंलिशसो जागोन इंलिश माने ग्रामारा नोंथांमोननि थाखाय 20टा मार्क्स थागोन बेनिफ्राय मेक्सिमाम जोंहा 20 कुइसन थागोन मेक्सिमाम मार्क्सआ जोंहा 40 थागोन दा बे मोनफ्रोमबो बे मोनब्रै साबजेक्टखौ नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन 60 मिनिट 1 घन्टाल'सो नोंथांमोना समखौ मोननो हागोन 80टा कुइसनखौ नोंथांमोना माने 1 घन्टा सम मोनगोन 80टा कुइसनखौ नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो थाखाय बुंनायानो आंना बारा जालायलाङासै दा बे आरो बेनिफ्राय नोंथांमोननिसिम नेगेटिभ मार्कबो दङ 0.25 मार्क्स जोंहा नेगेटिभ मार्क दङ दा बेनिखायनो नोंथांमोना आन्दाजनि जाथामला गासैखौबो होबोला जोबनाङा नङाबा माइनासाव थांजोबगोन दा बेनिखायनो जायखौ हाया बेखौ नोंथांमोना गारबोबानो जाबाय हानायखौल' नोंथांमोना एटेम्प्ट खालामना फैबानो जाबाय दा बेनिफ्राय एग्जामखौ नोंथांमोना इंलिसावनो दायो लिरनो नांगोन जों बर'फ्रा बर' राव दाबो लिरनो हानाय जायाखै मानि थाखाय दासिमबो जों लिरनो मोनाखै आं बेखौ आसरित जाबाय थायो जोंनि बर' रावा दायो नै 8 सिडिउलाव हाबनाया 2003आवनो हाबदों नाथायबा दासिमबो जोङो एग्जामखौ मानि थाखाय जोङो माबायाव लिरनो मोना बर' रावाव लिरनो मोना बेयो दासिमबो आंनियाव जाखांफैबाय थायो आरो जोंनि लिडारफ्रा मानि थाखाय बेफोरनि बागै जेबो सानाखै नामा आं बेबादि सानबाय थायो जेनेबा 2003 मायथाइयावनो जुदि
बे शिडिउलाव जोंनि बे लेंगुवेजआ हाबदोंबा नोंथांमोना सानना नायबानो जाबाय बेसेबांबा गोबाव सम जाबाय दासिमबो जोङो बर' रावजों एग्जामखौ होनो मोना नैबे सेन्ट्रेल साख्रिनि एग्जामफोराव। दा बिनिफ्राय आरो मैया दाख्लैसो जों नुबाय जोंनि भारतनि संबिजिरखौ दायो नै बर' रावजोंबो लिरलायलांबाय नाथायबा दासिमबो नै बे साख्रिनि एग्जामफोराव जों मानो बर' रावजों लिरनो मोना दा बेयो मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों। दा बेनिखायनो जोंनि बर' लिडारफ्रा बेफोरनि फारसे नोजोर होयोबा मोजां जागोनखौ आं सानदों आरो। दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो गासैखौबो खोन्थाहरजोब्बाय। नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै फरायनानै नायग्रोदो एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोना आरो बे भिडिअखौ गासिबो शेयार खालाम। अनलाइन एप्लाइफोरनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव गासिबो मोनजोबनो हागोन। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।